गोसोमखौसो फसायबाय दाना नायै नायनानै नैबेखौ फसायबाय लासिगोन आरो बिसोरखौ दंमोन ने मोजां दंमोन। हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो नैबे जोंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै जोङो काजलगाव बाजाराव फैलायबाय। काजलगाव बाजाराव जों माखासे मुवा गोनांथि जानायलाय फैलायबाय। दा बेवहाय जोङो गिबियावनो मेडामनि थाखाय दख'ना नायनो नागिरदों नायबाय जोङो। दा बेनिफ्राय माबायदिखौ लायो नोंथांमोनहाबो नायलांदो माबायदि दङ। बायदिसिना कालारनि बायदिसिना आगरनि दङ गोबां ब्रेन्डनि सिजौ ब्रेन्डनि दं, बेनिफ्राय बिबार ब्रेन्डनि दं, लफाय दं आरो गोबां गोदान दङ। बे जाहैबाय काजलगाव मार्केटनि नै दाखालिसो अपेनिं जानाय दख'ना दखान बियो। दा बयबो नोंथांमोनहाबो नायनानै लांफैनो हागोन। दा बिदिब्ला नायलांदो नोंथांमोन। Yan dolota बै ग्लासा बौगोन। दानिया मेडामनि थाखायथ' लाबाय दख'नाखौ लाबाय। बेनिफ्राय आरोबाव जोंहा मबाइल गोदान लानांगौ दङ। बेनिफ्राय जोङो टाइमबो दंखायोखाय जोङो मबाइलखौ नायनो ओंखारबाय। आङो दिनैनि बे निउ मबाइल गोदानखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। बेसेबां मा फिचारनि दं बेखौ नायनि। अब्ला आं दा निउ ब्रेन्डखौ लादों जाहैबाय रियेलमि C55 बेखौ लाबोबाय आं। अब्ला जों मा फिचारनि दं जों नायनोसै। बेनिफ्राय अब्ला जों नुनायाव नैबेनो नै आंना आइफन गोदाना सानना लानांसिगोन बेखौनो आइफन होननानै। अब्ला मा दङ नैबे जाहैबाय भाउचार आरो नैबे जाहैबाय चार्जार, नैबे केबल दं चार्जार दं। बेनिफ्राय नैबे जाहैबाय बे आरो दाना जों बाहाय मा फिचारनि दं नायनि। नै बाहाय दङ 64 MP अल केमेरा AI केमेराया जाहैबाय 64 MP थिगैनो दं 64 MP। ओमफ्राय बेनिफ्राय चार्जारा 33 वाट बाहाय आधा घन्टाजोंनो फुल चार्ज जागोन बेटारिया। हाई स्पिड चार्जिं। आरो बेनिफ्राय बेटारिनि पावार जाहैबायथ' 5000 mAh मेसिभ बेटारि होन्दों बेवहाय। नैबेनि थिकनेस रोजाया जाहैबाय 7.89 mm। बेनि जोंना दङ बाहाय 6 GB रेम दे बेयो 6 GB रेमनि। बेनिफ्राय रमा जाहैबाय 64 GB। आरो बेनिफ्राय एक्सपान्डेबल रेम दंबावो बाहाय 4 GB एक्सपान्डेबल रम। प्राइसखौ नोंथांमोना मिथिखागोन मानोना फुल माबायाव फैगासिनो दं बियो। रियेलमि C55 दा ट्रेन्डिं माबायाव फैगासिनो दङ। बिसिबां नोंथांमोना बयबो मिथिगोन, आं नोंथांमोननो खोन्थाथ'ला। दा बिदिब्ला नैबेनो जाहैबाय हेन्डसेटआ। अब्ला जों नायनोसै जों माबायदि हेन्डसेटआ नै थिगैनो दं। बेनिफ्राय दाना जों खेवना नायसै मेडामनिखौ माबायदि नुयो। खेवलायदो। दानिया एबाराव गोदानजों खेबबाय। रियेलमि C55 बेजों खेबबाय। नैबेनो कुवालिटिया माबायदि जायो नायदो।
नैबेनो Realme C55 अब्ला दे खेवदो नैबेनो गाहायाव नैबायदि फाहार आगर दंजोबो गेजेराव नैबेबो फाहार आगर बेनो जाहैबाय सिजौ ब्रेन्डनि ना सिजौ ब्रेन्डआ सिजौ ब्रेन्डनि नैबेनो जाहैबाय कालारखौ नोंथांमोना फसायगोन ना फसाया थारमाने इउनिक कालारनि लाबोदों मानोना बेबायदि कालारखौ बांद्राय गानाखैमोन मा कालार होनोमोनलाय हो निला गाबनि निला दानिया जों जोमग्राखौ नायनि फासय है दानिया जों जोमग्राया नैबेनो समायदोंना समायाखै जोमग्राखौ माने जोंनाथ' फसायनानै लाबोखादों जाहैबाय नैबेनो दे ओमफ्राय खेवनायलाय लानायलाय